No result, no rest. जोंनो बिजिरनाय नांगौ। डॉक्टर अमिताभ बरुवा गबेक गोख्रोङै खुद्रिखांदों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बिटिआर हालामनि गंसेल' नायल'जाल' सोलोंसालि बिटिआर हालामनि रोजा रोजा फरायसाफोरनि मिजिं दं बे सोलोंसालियाव आरो बे मुलुगसोलोंसालिमानि सिङाव बिटिआर हालामनि गोबां फरायसालिमाफोरा हाबनानै दं नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फोसावनाय टिडिसि थार्ड सेम नि फिथाइखौ फरायसाफोरा मोजां मोनाखै गोबां फरायसाफोरा फिथाइ फोसावनायखौ गनायनानै लायाखै मानोना गोबां फरायसाफोरा गाज्रि फिथाइ मोनदों चिरां जिल्लानि बिजनि सोलोंसालिमानि फरायसाफोरा फिथाइखौ लानानै गोख्रोङै दरना होदों बिजनि सोलोंसालिमानिफ्राय गासै 888 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन नाथाय बेनि गेजेराव सा 216 फरायसाफोराल' उथ्रिसार जानो हादों माखासेया गासिबो गाज्रि फिथाइ मोनदों गोबां फरायसाफोरा फोरमायनाय बादिब्ला आनजादाव मोजाङै लिरदोंमोनब्लाबो नांगौ बायदि फिथाइ फैयाखै हाबाफारियाव बिजनि फरायसालिमाजों लोगोसे बर' बाजार सोलोंसालिमा आरो बलामगुरि बड'लेण्ड सोलोंसालिमानि फरायसाफोराबो खुद्रिखांनायाव बाहागो लाफैदों जी बड'लेण्ड इउनिभार्सिटिर आन्दाराव जी 2020 बे बर्षर जी तृतीय षान्मासिকৰ जी रेजाल्ट সেই রেজাল্টত जी গাফিলতি দেখিবলৈ পাইছোঁ আমি ইয়াৰ বাবে আজি যি প্ৰতিবাদ এই প্ৰতিবাদ কাৰণ আমি দেখিবলৈ পাইছোঁ যি বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ 2020 বৰ্ষৰ যি তৃতীয় ষান্মাসিক রেজাল্ট ইতিমধ্যে ডিক্লেয়াৰ কৰিছে তাতে ইমান গাফিলতি হৈছে যে বিজনী মহাবিদ্যালয়ত 888 ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এক্সামত বহিছিল আৰু তাৰ ভিতৰত অকল মাত্ৰ 260 জনতকৈ ষ্টুডেণ্ট পাছ কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু ইয়াতে আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে বেকৰ সংখ্যা পাছ কৰাতকৈ অধিক বেকৰ সংখ্যা ইয়াত দিছে আমি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে আজি এই যে প্ৰতিবাদ এই প্ৰতিবাদত ইকৰ জৰিয়তে আমি বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি এক্সাম চেণ্টাৰ এই তাতে আমি ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আমাৰ সঠিক যিটো মাৰ্কশ্বিট সেই সঠিক মাৰ্কবিলাক আমাক দিব লাগে বড'লেণ্ড কলেজৰ যি ছাত্ৰ ছাত্ৰী প্ৰতিবাদ বহিছোঁ তাৰ কাৰণ 2020 বৰ্ষৰ যি তৃতীয় ষান্মাসিকৰ যি বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি তৃতীয় ষান্মাসিকৰ ৰেজাল্ট সেই ৰেজাল্টত গাফিলতি আমি দেখিবলৈ পাইছোঁ বিজনী মহাবিদ্যালয়ৰ টোটাল 888 জন ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এই পৰীক্ষাটো অৱতীৰ্ণ হৈছিল তাৰে ভিতৰত মাত্ৰ 260 জন ছাত্ৰ ছাত্ৰীক পাছ কৰিছে এইটো এই 260 ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভিতৰত আৰু যি পাছ কৰাৰ অধিক পাছ যি কৰিছে তাৰ ভিতৰত ফেইল কৰাৰ সংখ্যাই বেছি আৰু আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ যি তৃতীয় ষান্মাসিক পৰীক্ষা সেই পৰীক্ষাত গাফিলতি কৰিছে আৰু সেই গাফিলতিৰ কাৰণে আমি আজি প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছোঁ আমি যিটো তৃতীয় ষান্মাসিকৰ যি পৰীক্ষা সেই পৰীক্ষাৰ আগতেও যিটো আমাৰ ফাৰ্ষ্ট চেম ছেকেণ্ড চেমৰ অনলাইন এক্সাম হৈছিল এই অনলাইন এক্সামতো গাফিলতি যি মাৰ্কশ্বিট সেই মাৰ্কক লৈ গাফিলতি কৰিছে বড'লেণ্ড ইউনিভাৰ্চিটি बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारीमोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन